Au, जाबाय गलाय जानो सेंग्रा दिनै गोदान टेकनिकजों जानो नागिरदों नैबे हासुङावसो मेगोन माने सोनानै नायनि गोथाव जागोन ना जाया लगायखाबाय नै फानलु सामब्राम संख्रि होयाखै एसे होदोंमोन नांगोन ना नै सोबाय लागाव मासे सोख्लायजोब ओरै हमफ्रां ओरै सो आं मिक्सार सोआबा थाङो हासुङा एसे लावबावनांगौ आंनि आन्दाजआव सोबाय मिक्सार लाबोबायल' आङो उमब्रिना खुदै गथारबाय गोमोथारबाय खोब जाथारगोन बे नैसिम आं लुबैबायलै गोदान आदबजों जानो नागिरदों गैया बाथाबारियाव थाखायो बायदा थालिर बिलाइ माथेसिगोन थुम नाथुम बे नाथुम आरो नांगौ नाथुम थालिर बिलाइ माथेबाय दा नारखोबावब्रा बिजों थायो नामा फाम जानानै नारखोबोयो जाम्बा सोबाव नङालाय होजोब लागाव जाबाय माथेखांबाय अर जरायबाय लागावसै बेखौ प्लास्टिकखौ जेराव मेराव गारलाबायनो नाङा नै बेबायदि अर सावनायाव बाहायनोमोन प्लास्टिकखौ बायरायाव गारथ'बाय माने बायरायाव गारोबा हाफ्रा गाज्रि जायो नालाय बे बुस्थुआ सेवनो रोङा नांगौबा अरदाब सेराव दोन सानफा एफा जरायबाय था बुजिबाय बिराद खामानि होयो अर जरायनायाव केरासिनबो नाङा जेबो नाङा